हाबसिनबायलै दामफ्लाया नै दामफ्लानि दुलुबायसो सेसलै दामफ्ला इयो मोजाङैनो दं बहुत मोजां ना फ्राय खेलाफ्रावनो देरहायो सेमिफाइनाल बा फाइनाल बिदि थांनायखौथ' जों खोनायो नुयो ना बेवहाय माबा सेक्रेट टेकनिक दं नामा खाथियाव थानो नागिराबाथाय हमना लाखादो बे माने बल होनबाथाय थानो हायो मानसि आरो नों माबायदि नोंनि बायदिला लोमजालायखायो आयु दिनैनो माखौ मोसायो गोसोआ आंहा दिनै गोसोआ आंहा दिनै मा जादों जेन'बा जोंब्ला ओमफ्राय दा मा न'खर जाबाय ना माबायदि नोङा न'खर जाबाय गथ' दंसै नामा उन्दै गैथ'आ जोंनि आसामनि चियाखौ लोंनायदो गोथाव मोनदों खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो नैबे स्कुल बाउन्डारि सिंनिफ्राय जागायदों मानो होनोब्ला बेवहाय माखासे बासफोर अलरेडि दंफैसै नै माने प्लेयारफोरा अलरेडि सौफैजोब्बाय नैबे जाहैबाय ग्ल'बाल एफसि गसाइगावनिफ्राय सौफैनाय बास ओमफ्राय आरो साखाथियावनो ओरै दङ नैबे जाहैबाय बेंगलनिफ्राय सौफैनाय माने रेडबुल एफसि बे जाहैबाय खरदाङा वेस्ट बेंगलनि जेनाखि दिनैनि खेलाया जाहैबाय फार्स्ट सेमिफाइनाल बे शाइनिं स्टार क्लाबजों बानजाय जानाय सोलिबाय थानाय जेनाखि फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनैहाय फार्स्ट सेमिफाइनाल बेनिफ्राय फार्स्ट राउन्डआ जोब्बाय माखासे भिडिअखौ आं लाबोआखिसै दिनैहाय आङो लाबोबाय खेलायाबो मोजां जागोनखौ आसा खालामदों बेनिफ्राय आंल' नाया लोगोफोर नोंथांमोनाबो नायफालांदो आं हानायखिनि गुसुङैब्लाबो नोंथांमोननो गेमखौबो दिन्थिगोन दे स' लोगोफोर माने प्लेयार्सफोरखौथ' ग्राउन्डआव थायोब्ला मोजां गाज्रि बारा रायलायनो मोना नालाय बिसोर ग्राउन्डआव हाबनायनि सिगांनो आं बिथांमोनखौ नोंथांमोननो लोगो हमहोनि र' ग्ल'बाल एफसिनिनो जोंहा मुंदांखा बयबो मोजां मोनो ओरैहाय फेभारेट जोंब्ला होनदों मा होनोमोन टाइटेला नोङो ब्रह्म नों गामिया महाय मा गामिथारा टिपखाय बासबारि टिपखायनिसो ने आदसा ओमफ्राय दा अबे क्लाबजों दं मर्निं स्टार कार्बि आंलं मर्निं स्टार ओमफ्राय फार्स्ट माने फुटबल जोनायनि जार्निया बबेनिफ्राय जागाया नोङो ग्ल'बेल एफसिनिफ्राय बेनिखायनो सम सम गेलेफाफैयो आरो दाबो ने आदसा थिगैनो दं ओमफ्राय दा मा न'खर जाबाय ना माबायदि नोङो न'खर जाबाय गथ' दंसै नामा उन्दै गैथ'आ बेसेखौबो जाखो हाबा जानायालाय बोसोरसे जेबो नङा थिगैनो दं दे मोजाङै गेलेदो दे बे जाहैबाय मेनेजार माबायदि थाम थिम दिनैलाय बिराद बरिया टिमा बरिया बानायना फैखादों देरहाखागोन पुरा देरहागोनखौ आसा खालामो जोङो 100% खा दान्दिसे समनि उनावनो नै रिजाल्ट ओंखारसिगोनथ' आरो बावथारले दे ओरैनो बिसोर जाहैबाय प्लेयारफोरखा बिसोरबो ग्ल'बाल एफसिनिनो नों मायाव गेलेयो डिफेन्ड बा बेगदार गोरालै ओंखायनोथ' नै फेन्दाफ्रा गोराजोब ओमफ्राय नैबे फंबाय नों मायाव गेलेयो आंबो डिफेन्सआवनो गोजौ गिदिर थिगखानै महाय फंबाय नङा आंना दतमा क'क्राझार दतमा आदसा थिगैनो दं पजिसना फंबाय मायाव गेलेयो राइट विं बिरग्राया नोंसो होमब्ला विं गां गोनाङा मा नाम फंबाय दिगान्त राभा मा गामि फंबाय बासबारि सिसाबानि माबा टिपखाय जोंनि दे मोजां गेलेदो फंबाय दे दा बेवहाय फ्राय सिनियर प्लेयार जुनियर प्लेयार गासिबो नैबो रेस्ट लाफैबाय बिसोरफोर गोजाननिफ्राय फैनायनि ना गसाइगावनिफ्राय फैनाय नैबेवहाय दन सफैया नामा दन सफैदों ना बासा बैनोखा नै बेराय प्लेयारफ्रा गोमोथावालाय मानो लाजिखो नोंखौ सोंबायना गोसोथोनाय दंना फैदोंना फैयाखै बेनिफ्राय मानसिफ्रा बिदि सोंजानो गिनानै मानसिफ्रा नोंसिनि प्लेयारफ्रा आंजों खेबजायाखिसै मा सोंगोनदां साननानै खिन्थु बिदि नङा ओमफ्राय बिथां सासे सिनियर प्लेयार बेबो दङ नै नोङो महाय मोनलाय जायगाया आंना गसाइगाव खानाया दा क्लाब मा अबेजों क्लाब गैथ'आ ओरैनो जेराव गेलेनो सुबिदा मोनोबो गेलेयो बरिया बेखौबो गोबाङा सिनायखायो एबो दं जालायबाय माने नैबे आदायानो मेन बहुत सिनियर खय बोसोर जाखो नों बेखौ दैदेननाया बे क्लाबखौ बहुत गोबाव ना राजु होनला मिथियो ओमफ्राय गुबुन लिरबावो नामा राजकुमार बिराद गोबावनिफ्राय दैदेनबोनाय ओमफ्राय फ्राय खेलाफ्रावनो देरहायो सेमिफाइनाल बा फाइनाल बिदि थांनायखौथ' जों खोनायो नुयो ना बेवहाय माबा सेक्रेट टेकनिक दं नामा ओरैनो जेबो
गैया माने गथ'फोरखौ माने खस्थ' खालामनांगौ बानायनांगौ प्रेक्टिसनि सायाव निर्भर खालामो जेनेबा स्टार्टिंआव बहुद खस्थ' जायो गथ'फोरखौ लानानै बिसोरखौ माने किसुमाना माने गोदान फैनायाव बिसोरफोरखौनो बुजिया नंगौ माने खस्थ' जायो अबेबा समाव माने दुखुबो मोनो गथ'खौ लानानै जेनेबा साक्सेस जाहैगोन ना जाहैया बिदिबो माने साननाय थाबाय फिउचार जाहैगोन ना जाहैया बेखौ सिन्था माने आरो बहुत सिनियरफ्रा बहुत साख्रि मोनहैजोब्बाय सिनियरफोर बहुत प्रडाक्शन माने प्लेयारफोर प्रडाक्ट जाबाय माने ओंखारबोबाय ग्लबेलनिफ्राय जेन'बा फर एग्जाम्पल मा होनो मन'बिरमोन लेटेस्ट रिसेन्टलि नेसनेल लेभेलसिम थांबाय बेनिफ्राय जोंब्लामोन बिराद फेमास ओमफ्राय बेनि अनगायै सोर माबायदि लेभेलाव माबायदि सौफैनाय सुदेममोन दङ मनेस्वर साख्रि मोनजोब्बाय मनेस्वरमोनहा दङ ओमफ्राय आरो सुदेममोन थाबाय अइलावबो दंहैयो रेलावनि दाख्लै मोनबाय बिसोर अर्जुनमोन औ ओमफ्राय बिदिनो पुलिसाव दं कामान्ड'आवबो दाख्लै मोनदों सारजनसो नै बेबायदि आरो माने गोबां कन्ट्रिबिउसन दं आदामोननि ओमफ्राय मा होननांगौ जाखो बे माने दिनैनि नङा गोबां माने गोबावनिफ्रायनो जागायबोनायखा आदामोननि क्लामा बिराद फेमास मोजां मोनो गोबां मानसिफ्राबो नायनानैहाय ओमफ्राय बिदिनो प्रडाक्शना ओंखारबोबाय थादों दा बिदिनो आवगायलांबाय थानो हाथों आदा राजकुमार नामा सिगां लोगो मोनखाबायमोन खेबसे जों लाबोदों मोजां नोंसोर देरहालांखादोंमोन ना जों गामियावबो देरहालांदोंमोन जायखिया दिनैनि खेलानि थाखाय अल दा बेस्टसै आदा प्रिपेरेसनाथ' थिगोनखा स्पर्ट्सजों लोगोसे एन्टारटेनमेन्ट नांगौ नालाय नै बेवहाय मोसानो सोलोंगासिनो दं नै बिनानावफोरा मोसागोन मा मोसागोन दिनैनो माखौ मोसायो गोसोआ आंहा दिनै मा जादों जेन'बा गोसोआ आंहा दिनैहाय बिथांमोननि गोसोआ बोरैबा जादों जानो हागौ बेबायदि जायखिया जास्ट जकिं बिनानावफोर मोसानो थांगासिनो दं दाहाय येस स्पर्ट्सजों लोगोसे एन्टारटेनमेन्ट होनदों माने मोसानाय मुसुरनाय कालचार बिथांमोना दिनैनि फार्स्ट सेमिफाइनालाव हांख्रायनानै लाबोदों सुदेम सना रामसियारि बिनानाव बाक्सानिफ्राय माने दा नैबे न'खराव दंफैथ'यो माने प्रग्रामा जागायथ'यिखाय ओमफ्राय नैबे बिथाङा नेगासिनो दं आरो इसोरखौनो ना माथो सुदेम सना रामसियारि बिनानावखौ लाबोग्राया जाहैबाय नैबे जोंहा खदाल बोराय नङा खदाल गोदानसो माग्रा खदाल दैलाङाव आलि खोग्रा होनदां औ दैलाङाव आलि खोग्रा खदाला देन्था गैयाबा खामानिया सोलिया देन्था नांदेरगौ माजों जावदो आरो दा रोगाबा नोंनाला माथो हमग्राया गैयाबा देन्थाया बिराद इम्परटेन्ट औ सोंनांगौ दा आंलाय आं नोंखौसो सोंनांगौ ना आंखौ सोंनांगौ दे लेंहरबाय थाथारबाय आंना लेट जाबाय माब्रै दङ दे मोजाङैनो दं आदा मोजाङै दं बहुत मोजां ना हाखु दाखु जाबाय आं औ दे बिदिबाथाय बोरैबा मोनो गोसो दे स' लोगोफोर आं दिनै फोथार गेजेरजों हाबलाबायबाय माने दिनैहाय बिराद जस जागोन नालाय खेलायाबो दा नुदों बेकग्राउन्डआव वार्म आपआव दङ नैबे जाहैबाय ग्लबेल FC फ्रम गसाइगाव मानसिफ्राबो बुंजेनबाय नै ओरै माने बिराद गरम मानसिया नैदियाव जिरायो दै गोसो होना नायग्राफ्रा नैदियाव थायो माने इदि खाथियाव थानानै नायग्राबाथाय हमना लाखादो बे माने बल होनबाथाय थानो हायो मानसि आरो नंगौ नाङा ओमफ्राय नों माबायदि नोंनि बायदिला लोमजालायखायो नुवाला आयु जै नुवाला लोमजालायखायो होमब्लालाय जै बला नुवाखसै मुलिया लांफाखादो बाप ओमफ्राय दिनै सोरजों लोगो नैया सोरजों मा पार्टियो ग्लबेल आदसा गसाइगावनि न'नि दं ना मारा होजोंला ए गामिनि प्लेयार दं माब्ला जायो खेलायाल' ओंखारसिनो नंखाय गोसोआ दे गोबां माने हयथ' लोमजालायग्रा गोबां दं जानो हागौ बेखिनियावहाय माने खेला होनबायथाय माने नुवाला लोमजालायग्रा जाहैबाय बेबायदि आरो स' वार्म आप हियार अन द ग्राउन्ड ग्लबेल FC गसाइगाव ग्लबेलनि आरो आमार क्लाब बबेनिफ्राय साइनिं क्लाबर सभापति सम्पादक आरो गोबाय फैदोंलै गसाइगावनि बैनिफ्राय दङ नै बास लाबोनायनि खोथा दङ ना नै गसाइगाव বিভিন্ন खेल धेमालि आरो नै बे टीम रेडी गेटिं रेडी वार्म आप डान बट्टा टीम बेस्ट उइसेस आखौ दिपेलाय मर सुमो बक्तब्य आजि खेलत मै गुसुं समनि गेजेराव बिथांखौ जोङो बरायनानै लागोन बेनिखायनो जों हांख्रायजानाय बादियै बहुत खस्थ' एबा गोजाननिफ्राय सफैनो हानाय बर'नि जाखांफु फावखुंग्रि मिस सुदेम सना रामसियारि
আমরা আসামের আরে ও মাই গড नैबे मा नाम बे 10 नाम्बारा मा नामलाय बे नवदीप ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ दामफ्ला दामफ्ला ओस ओ मा नाम दे आफा बिसिनो मिथिया दामफ्ला दामफ्ला उdah दोनिथा एसे खरा मानसियाबो खेलाबो मोजां बेनो नैबे बेंगलनिफ्राय फैदोंलै बांला सोनो सिनलाबो दे होनबावदोरा दे होनदो नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागौ आसाम हादराव ओमफ्राय नों बांलानिसो रायलायोदां भिडिअ'आव बांलानि रायलायो ए मालाबा एसे माबारि रायलायो आं खिनो ओंखारदों होननायखौ बोरैनो बांलानि तेरा ताकना साबसे इदि होननाय दे जाबाय दे बिथांमोना गियानजि कृष्णा जोंनाय टिकेट बिगासिनो दं उन्दुलायगासिनो दं बिसोरो Offside. Oh my god. Meche Sominalai. हाबसिनबायलै दामफ्लाया नै दामफ्लानि दुलुबायसो सेसलै दामफ्ला इयै नवदीप नोंखौसो मोजां मोनोलायरा जोङो इनजुर्ड লড়াই চলছে এখন অব্দি গোলের ফলাফল 0-0 গোসাইগাঁও গ্লোবাল এফসি আসাম 0 ওয়েস্ট বেঙ্গল রেডবুল এফসি 0 চলছে হাড্ডাহাড্ডি ডানদিক দিকে আক্রমণের সুন্দর যাচ্ছে গ্লোবাল এফসি দেখা যাচ্ছে Gas!
Sorry, Skurbar. 8 tarik Skurbar gabanनि अखानायै second semi-final जागोन. जोंनि आसामनि थियाखौ लोंनायदो माबायदि बिराद गोथाव माथो गोथाव मोनदों नामा मा होनदोंमोन नोंनिया रुस्तम बसुमतारी नारजिनारि लाल साहा लोंनानै खेला नायनायनि मजायानो आलदा आरो बिस्कुट बावसो नै जाब्रेबाय बिस्कुटआबो दाम गोसानि बावसो ओइ गोख्रै गोलैदो FC 1, Redbull FC West Bengal 0. खेलाया जोब्बाय दा बेनो ग्लबेल एफसीआ 1 गल Global FC ओमफ्राय रेडबुल एफसी 0 ओइ ब्र' डेन्जार गानखादों गस्लाया
गुस्लाया डेन्जारखा volunteer नोंथांमोना एसे गोजानाव गोसोखौ राजोंदों गोसोखौ राजोंदों देरा दे साफ्रोम रायजो राजा नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय दिनैनि बे मोसाग्राखौ थाथेना होदों नोंबोथ' नायनो गोसोथारना सेमिफाइनाल खेलाखौ नायफैनानै दा माने जोबनायाव स्राय खेबसे मोसाबावनायनि ओमफ्राय पाब्लिकआ बेंगिदिंजोब्बाय नै